हेल' लोगोफोर माबोरै दं बयबो मोजाङैनो दंना जोंबो मोजाङैनो दङ ओमफ्राय दिनैनि ब्लग भिडिअआ नै लोगोफोर बेरायफुंजानो माने साइकेल सालायनायावनो स्टार्ट लाबाय आरोना ओरैबायदि हालाय हाफाय जादों माने दिनैनि दिनाव लोगोफोर मेंजोब्बाय आं लोगोफोर साइकेल सालायनानै आंना माने साइकेल सालायनासो थांनांगौ आरोना ससे बेलेगावसो ओमफ्राय जों गामिना एकदमबारे थांजोबथारबाय आरोना दहायनो 4टा बाजियाव थांदों माने दिनै 10 हाजार चेक मोनगोन आरोना लोगोफोर ओमफ्राय दाना मेंग्लिजोब्बाय आं लोगोफोर दलं गोजौआव दावखोदों ओमफ्राय ओरैबायदि खुयानो एकदमबारे आयौ मानसिखौनो सिनायलाया आरो लामाखौ ओमफ्राय दिनैनि ब्लग भिडिअ मा देखायलांबाय थानो हायो नायलांबाय थादो आरोना नोंथांफोरा मेंगुजोब्बाय आं लोगोफोरा दोन जाजोब्बाय ओरैबायदि लाइनाव थानांगौ गोनां जाबाय माने ओरैबो थांनो हाया माने मोनथाम लाइन जाबाय आरोना लाइनानो एकदमबारे ओरै खिजानाबो थांनाय ओरैजाबो थानाय ओमफ्राय जिरायना थानोनो हालाय लांनानै गसंनानै भिडिअ लालाबायबाय आरो जि लाइन माने हिसाब गैयि गारि ओइ उनजोंबो बेसेबा गोलावखा माने बुंस'नोनो हाया आरो सोरबा हाबनानै हाबना लाफैयोबाथाय दोखो रायजायो लामा नुवाखै नामा होननानै जिरायजोबना दं बिसोरो फाइनालि दा गारिनिफ्राय ओंखारना थाबायबायनो ओरैबायदि मानसि दोबै माने बिराद मानसि आरोना जोंनि सिगाङाव बिराद थांग'जोब्बाय जोंनि एसे खम जाबाय आरो ओमफ्राय नै मिथिं जानाय जायगाया आरोना सिङाव माने मानसिफोरानो बुंजोबखाबाय आरो एम्फौ फिसाफोर बायदिसो माने मानसिफोरानो नै बेसेराफोरखौ फुंनि माबानिफ्रायनो 6टा बाजानिफ्रायनो मोसाहोदो खोमा माने मोसाहोनानै दोनबाय थाबाय बेसेराफोरखौ सान्दुं गोसायाव ओमफ्राय नै जोंखौ लाइनाव गसंहोना दोननानै फैसिगोन होनना थगायबाय थायो ओमफ्राय गारि फैबानो खावला सिवला होनहाबाय थायो आरो फैया आरोना फैसिगोन होननानै लाइनाव गसंनो होयो गैया ओमफ्राय बेसेराफोरानो मेंगुजोबलायलांबाय बेसेखौ मोसानो दे इमान मोसाबाय बेसेराफोरा नेनो बानानै नै लोगोफोर नारा सिङाव जिरायना थाफैबाय आरोना ओरैबायदि सान्दुंआ थिं जाबोबाय माने गसंनानै थानो हाला ओमफ्राय बेलेगफोरा गसंना दंबाय दं नाराबो खाथियाव दंखायो नालाय ओमफ्राय नारा बारियाव जिरायना थाफैबाय आरोना खर' सर' साजोब्बाय ओंखाम सोंखाम उखैजोबलाय लांबाय आरो हाला गसंना थानो जों एबार फाइनाल जाथारबाय आरोना लोगोफोर मोनफैथारबाय नै दिरुं सोंथेया जोब्बाय मोनफैथारबाय हनै गारिया फैगासिनो आरो लाइन बिथ' बहा सिगां फैग्रोनो गावनि माबाफोरा सिगां फैग्राबा दा फैगासिनो आरो नुमारसिगोन आरोना मोनफैथारसिगोन नुमारबाय लोगोफोर नुमारबाय नै फाइनालि मोनफैथारसिगोन आंनि खाथियाव माने बिराद एक्साइटेड जाना दं आरोना आंनो नायनो लुगैनानै ओमफ्राय नै मोनफैथारबाय केमेरामेनफोराबो नै बिराद नायनो माने नुमारबाय लोगोफोर नै नुमारबाय माने गारिनि सायावनो खुलुमलायनो बाय होनानै हरबाय आरोना आं बिराद हेपि माने लोगोफोर लोगो मोननानै माने दिनै नुबाय आरो मानसिखौनो नुहरा ओमफ्राय नै पर्दायावसो नायनानै थाबाय था ओरैबायदि मानसि दोबै माने गोजाननिफ्राय मस्थ' गोरलैलै मोस्रोम फिसा बायदिसो नुहरो आरो मानसिखौ ओमफ्राय नै बे खनाजोंसो दं आरो जोङो बेलेगावसो दङ गाव मालाय पन्सायत लिरना होखायो नालाय बेयावसो जिरायना थानांगौ थख' नङाबा गोमालायो नालाय लोगोफोरा ओमफ्राय दा नुहुरानो आरो पर्दायाव नाहरबाय था ओमफ्राय ओरैनो फिसा गोरलैलै मानसिखौ थाबायथिंनाय नुहुरबाय थायो आरोना ओमफ्राय पर्दायावलाय नुयो आरोना ओमफ्राय बिदि नायनो गोसो जायो आरोना नैबे खनाजोंसो दंथारो मामाखौ नागिरनायावनो मेंगुजोब्बाय आं लोगोफोर नै एकदमबारे जिरायबाय आरो नाराबारियाव माने जिरायनोनो सियारानो फागथोआ ओमफ्राय जिरायबाय नाराबारियावनो थामफ्लेनो मेंना नागिर नै मामाखौ आङो लोगोफोर एकदमबारे सिदा गावनि सिदाजों साफायनो मोनबाय नै मानसियानो थिलु माने ओरैबा ओरै गिदिंगासिनो आरोना पर्दायाव गिदिर नुहरो हनै मानसिया गुफुर फिसासो आरोना ओमफ्राय सान्दुङाव बेसेरा गरम जागुलायलांबाय खोमा बखिबाय थानो ओमफ्राय नागिर जेन तेन हाबनानै आङो साफाय मारबाय आरोना सिदानो नायनायाव माबायदि नुयो होननानै ओमफ्रायो नुमारबाय आरोना ओमफ्रायो जेन तेन बिराद गोजाननिफ्रायसो नै बेसेबा गोजानखा जुमसो खालामदोंमोन आं फाइनालि जों दा नायखांनानै गिदिंनानै फैफिनबाय लोगोफोरनो जेन तेन थुसोम नै सानैसोआ गसंनानै थाबाय बेसेराफोरा ओमफ्राय हनै सासे नायगासिनो आंहा आरो थालानो गैया बेसेरा ओमफ्रायो जि जेन तेन फैनांबाय आरोना लोगोफोर लांदां गारियावनो गाखोगासिनो मोनहैसिगोन फाइनालि लोगोफोरनो न' मोनफैबाय आरोना ओरैबायदि माने मा होनो थान्दाजों मादों नै खर' सर' साजोब्बाय आरो थिंगाव ओमफ्राय गुजुनायाव खर' माथायावसो सायलायलांबाय आरो ओरैबायदि माने लोगोफोर
एक्साइटेड दिनै मा माहैमोनथ' बिसोर सोरबा मामाखौ नुबोनानै ओरैबायदि हेपि जादों माने मोखां सिगाङावनो दिनै दागा दागि लोगो मोनबाय आरोना ओमफ्राय बिदि लोगो मोनगोन होननानै मालाबाबो जिबनावबो आसा गैयामोन आरोना ओमफ्राय दिनै फेस टु फेस खाथि खाथियावनो लोगो मोनलायनानै बाय बाय होनोबो मोनलायलायदो आरोना ओमफ्राय बिराद हेपि जाखादों आरो आं जि एक्साइटेड माने माला नुगोन ना नुवा होननानै ओमफ्राय दाना गारियाव गोजौआव ओंखारनानै जि बाय बाय होलांनायाव जि आंबो जोंबो खाथियावनो दं नालाय फेस टु फेस बाय बाय होनो मोनबाय लोगोफोर बिराद हेपि आरो आं दिनै बुरजाबाय जि लानो होदो खोलैजोब्बाय जिखौनो नै मानो सेन्देल गाननो बेसे अबस्था खाराब बेनो जि बागाखौ खोलैजोबनानै होबाय ओमफ्राय खारबाय हनै गावहा ओरैबायदि अबस्था खाराब आयौ बेराय थानायाबो नायनायाबो खथ' मोजां नुदों नै मोजां नुथारो आरो अके बाय बाय होदो दे अके बाय बाय नङा बाय बाय